Này, lên cà phê rồi không có tiền. Hello guys, गिबियावनो दिनैनि गुबुन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि रिमारि इडिसनाव बरायग्रोनानै लाग्रोबाय। गाइसमोन ओमफ्राय नै दंग'आव दै फैदों आरो जोंथिंजाय माइ गायदों नालाय ओंखायनो दै थाबाय थादों आरो दामानि। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सानसेनि ब्लग भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो। ओमफ्राय सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरो गाइसमोनहा। ओमफ्राय दिनैनि बे सानसेनि भिडिअखौ जोबजासिम नायना होदो आरो अननानै। ओमफ्राय नै बोथोराबो जोमै खोबलोब जाफिनदों गाइसमोन। नै लोगोफोर ओमफ्रायो दैस्लुं दै थालायनाय अखा हाबाय आरो एसे सिगाङावसो गाइसमोन। नै जायगा जायगा हादों जानांगौ अखाया, नै जोंथिंबो हादों आरो गाइसमोन उदालगुरिथिंजाय। ओमफ्राय आं दायो नै माबा आरो लिस्रियाव बेखौ माबानो खानो थांनो नागिरदों आरो गाइसमोन एसे सिगाङावसो नोगोद अखा हादोंमोन ना, ओमफ्राय नै दैखौनो थोबसेबो नुखाया गाइसमोन। ओरैबायदि हाना जोंनि हाया दै थोबसेबो नुखाया आरो गाइसमोन। नै बेलेग बायदि हाबा बेयो दै थाजोबसिगौमोन आरो गाइसमोन। दैस्लुं दैयानो फर्ति जालायना थागौमोन आरो। ओमफ्राय नैबेयाव एसे दं आरो नै गाइसमोन दैया नै एसेल' नै गाइसमोन। ओमफ्रायथ' गैयानो नै बिथिं सेस स्र'सो आरो गाइसमोन। ओमफ्राय नै आंहा माबा खानो फैनायाव नै बानलु दंफाङा माबाबाय खायलेंलें जाबाय बारजों खायलें खायलें जादों। गन होनांसिगोन, बे हाया गुरै जाबायना ओंखायनो। नै आरो गोजौबाथ' सेस नै दासो थायदों ओरैनोबा जोंहाना बानलुआ मालाया फानबायानो 900 फारला ना मा होनखो 900 ना 800 फारला होनदोंदां गाइसमोन। दासो थायदों नै जोंना एखे बैसाग मास जोबहांहांआवसो फानहैनो मोनगोन खोमा। नै देमजोब्बाय नै हाया गुरै ना खायलें खायलें बार फैदोंमोन आरो गाइसमोन, बारजों अखाजों फैदों आरो ओमफ्राय अखा खोरोमसोदों आरो ओंखायनो खायलें खायलें जाबाय। आरो बे जौ एसे गोजौ गोजौ मोनबाथ' नै इसां गोजौ गोजौ मोनबाथ' जानजिसे मोनबाथ' सेस गोलोमजोबगोन बियो। गाहायखायसो माबायासै आरो एसे गोजौ गोजौ बिलाइ फुरा माबाबाय आरो खायलें जाबाय आरो। ओमफ्राय दासो एसे जौहांदों गाइसमोन, बै सिगां हासार होनायानो दासो एसे माबा जादों खोमा अखा हानायजों। नैयावबो एसे दैस्लुं थाबाय आरो दैयानो थाखाया आरो गाइसमोन ओरैबायदिखा। स्र' बेबो बारा गोबाव थाया, खोब 2-3 मिनिटसोल' थागोन आरो 5 मिनिटसोल' थागोन बियो। ओंखायनो स्र' माबाजोबखायो। नैबेयावथ' सेस एसांनो अखा हायो एसांनो आराम आरो गाइसमोन जोंनिया हाया। ओमफ्राय आं नैबेयाव लिस्रि माबानो फैदों आरो नैबे लिस्रियाव माबा होआखैना दिरुं, नैबेयाव हायावसो उन्दुला जोब्बाय मानबायला जोब्बाय आरो गाइसमोन। ओमफ्राय बेखौ आङो बैसां माबायाव खाना होगोन आरो गाइसमोन। माबायदि खाना होदों बाबायानो दंफाङाव खानानै होखादों आरो गाइसमोन। बै माबानि दंफाङाव खानानै बोखोना खादावना खादों बैनि बैसां गुदियाव खाहरदों आरो गाइसमोन। ओमफ्राय आं दायो खानोसै आरो लोगोफोर। नै बैसां मोनहैजोब्बाय, नैबे बैसां सायावबो ओरै दिरुं गोलाव गोलाव होनांगौमोन आरो। ओमफ्राय दा बै हानिखौ दैखोना लाग्रोजोबनोसै आरो गोजौआव, ओमफ्राय माला जायो गाबोन हायो ना मायो ओमफ्राय होनोसै आरो गाइसमोन। फुङाव मावासै नालाय, फुङाव मावबालाय एसे थाब जोबगौमोन। आं दसेल'सो बेलासि मावो आरो गाइसमोन। ओमफ्राय आं दायो बैखौ हानिखौ दैखोना लाग्रोजोबनोसै आरो गोजौआव।
लोगोफोर ओमफ्राय आङो लिस्रिखौ बैसाङाव दैखोनायनि गोदान माबा नियम देखायनो दे गायसिमोन माबोरै खालामो नै गायसिमोन बे लिस्रि दंफांनि माबायावनो खानानै माबाखौ दिरुंखौ खानानै ओमफ्राय ओरै बैसाङाव खाहरबाय आरो गायसिमोन ओमफ्रायो नैबेखौ ओरैजाय माबाना होसिगोन आरो दिरुङाव ओरैजाय फाननानै होनोसै आरो गायसिमोन जारलासो दै बे नेमखौबो सोर खालामदों जोंहा बाबाया माबायदि खाना होदों लिस्रि दंफां गुदियाव खाबाय नैयाव खाबाय ओमफ्राय गोजौआव दैखोना होबाय आरो गायसिमोन गोदान नेम आरो गायसिमोन जारलासो ओमफ्राय फार्स्टआव होनायावलाय नै बिदि होदोंमोन आरो मानसिफ्रालाय बिदिसो होजोबो आरो गायसिमोन ओरै नै बिदि दिरुंखौ ओरै गोलाव गन दै 6, 7, 8 था बेसेबांसो आरो इसां गोलाव जायो इसां माबानानै जखा लानानै गन दैयो आरो गायसिमोन र' नैबेबायदि गन दैयो आरो नैबेबायदि गन दोसिगोन ओमफ्राय बेयाव खासिगोन ओरै बोनानै ओमफ्राय आरो बैयाव दोसिगोन खासिगोन मेरायनानै बिदिनो खालामो आरो ओमफ्राय बिनिफ्रायसो बै दिरुंनिफ्राय दिरुं माबानानै बोनानै दैखोना होयो आरो गायसिमोन बिदि ओमफ्राय मा गोसोखांथाय बाबाया ओइ खावसेथिंखौ नैबेनिफ्राय नैबे लाइननिफ्राय बिदिनो खालामजोबदों आरो नैबे खावसेखौ ओमफ्राय नै खावसेथिं दंबावो आरो बिजौ ओंखाराखैमोन सिगाङाव ओमफ्राय बिजौ ओंखारग्रोनायखौ खालामना होग्रोजोबदों आरो ओमफ्राय दायो बिजौ ओंखारबाय नालाय आंहाबो नै बे नियमखौ लानानै माबानोसै आरो एसे थाब जानाय बायदिनो गायसिमोन लोगोफोर ओमफ्राय नै आङो दायो लाइन मोनसे ओरै खाखांबाय आरो दसेनो हायो आरो गायसिमोन बेबायदि फरमुलाबा देनजार गाजालै फरमुलाया ओमफ्राय बांद्रायल' गोरा खानाङा आरो गायसिमोन ओमफ्राय बेखौबो गोजौआव बोखोनायखौबो एखे ख्रों खालामनाङा आरो एसे लुसैनो माबानांगौ आरो नङाबा बोसोना खाबा नङाबा बे दंफाङा देरबा माबागोन ना बेनिखायनो बांद्राय बोसोना खानाङा आरो गायसिमोन ओमफ्राय नै आराम मालाय मानखोनानै माबासिगोन आरो नै माबाना होखाजोब्बाय आं गायसिमोन दिरुङाव आरामनो ओमफ्राय माखासेयाथ' बैसां मोनहैजोब्बाय ओमफ्राय ओरै सायावसो दिरुं सोना होनो मोनाखै आरो गायसिमोन एखे थालांबाय थादों लोगोफोर ओमफ्राय बोथोराबो अखा हां नै अखा थाइफ्रिबाय थादों अखा खोरोमबाय थादों आरो गायसिमोन ओमफ्राय आं हागोन हायाथाय अखाबो थाइफ्रिबाय थादों आरो लाइन मोनसेल' हाबाय आरो जेनथेन ओमफ्राय नैबे लाइन मोनसेखौबो खानोसै आरो ससे खाखाजोबनायसै आरो ससेल'सो दङ गायसिमोन लोगोफोर ओमफ्राय आङो लाइन मोननै कमप्लिट खालामबाय आरो ओमफ्राय लाइन मोनब्रैसो दंबावो आरो ससेनो गायसिमोन ओमफ्राय बोथोराबो ओरैबायदि खुंख्रुं खांख्रां होनदों आरो दहायबो थाखोसे हाखांबाय 11:30 अखा ओमफ्राय दा नै आरो हाबावसिगोन आरो माबा जाबाय आरो 2:40 ना मा जाबाय आरो टाइमा बारगासिनो दं आरो गायसिमोन नै अखाया अबेबा हादोंआनो दां ओमफ्राय जों इथिं माबा थाइफा थाइनै फ्रि माबा थाइहांदों आरो गायसिमोन ओमफ्राय आंना नै बिदि दिरुङा गैला आरो गायसिमोन ओमफ्राय मुथासेल' लाबोदों आङो न'आव दंखायो आरो ओमफ्राय आं मोसौ नायहैग्रोनोसै आरो बेलासिनि एखे मोसौआबो गोजानावसो खाहैनाङो गायसिमोन ओमफ्रायो अखा हायाबा ओमफ्राय दा खाफैफिनसै आरो मोसौ नायहैग्रोनानै ओमफ्राय अखा हाबाथ' गैला आरो गायसिमोन खानाया नस्थ' जासिगोन आं फुङाव खायासै ओमफ्राय बेलासि खाजोबनोसैलै होननानै थाथ'दोंमोन आरो ओरैनो न'आव ओमफ्राय बोथोरानो गाज्रि जाना होबाय लोगोफोर नैबेयो मैथा बांगाल मैथा गोजा खरानावनो फोना दोननायमोन आरो गायसिमोन एखे जेनथेन थांनानै ओमफ्राय नै दसेनो गोजौ जाबाय आरो अखा मोननानै बायदि बैसाग मासनि 2 थारिख ना मा 2 थारिख मोनदां मंगलबाराव 1 हाबदोंमोन नालाय ओमफ्रायो बुधबाराव 2 थारिखमोन आरो मोनायाव अखानायै मोनायाव बुधबारनायाव बैसागनि 2 थारिख खालि अखा हानायजों ओमफ्राय दसेनो ग्लब जाजोब्बाय आरो मैगंफ्रा गायसिमोन बाराबो नोगोद बारखादों ओमफ्राय दा बेखौनो गाबोन लांनो फुनो नागिरदोंदां आरो आइया गायसिमोन लोगोफोर ओमफ्राय दहायथ' आं माबा खानाय एसे सिगाङाव लादोंमोन ना ओमफ्राय आरो अखा थाखोसे हाबावबाय आरो गायसिमोन मोसौ नायहैखांनानै लायखांनानै ओमफ्रायो दायो आंनि खानो थांफिनलायनोसैलाय बोथोराबो अखा हांखायानो आरो सान्दुं दुंखानाय नङा दिनै गायसिमोन ओमफ्राय आं दा अखा गैथ'वा नालाय ओमफ्राय खाहैनोसैलाय आरो गायसिमोन
लोगोफोर ओमफ्राय आङो नैबे लिस्टआवहा दिरुं सोंनाया कमप्लिट जाबाय आरो गायसिमोन मालाय आराम मानखोसिगोन आरो नैबेखौल' दैखो मेराय होबानो मालाय गावनो मानखोलांसिगोन आरो गायसिमोन कमप्लिट जाबाय आरो लोगोफोर नै दा ओमफ्राय अखा हाफिनबाय आरो ओमफ्राय मोनाथारसिगोन आरो गायसिमोन माबा जाबाय आरो पासता बारबाय आरो टाइमा ओमफ्रायथ' 5:30 मोनायो नालाय ओमफ्राय दायो अखा हाफिनलायबाय आरो गायसिमोन खनथाम जाबाय आरो अखा हानायानो 11:30 खनसे ओमफ्राय दसे गारनानै ओमफ्राय आरो 3ता 3:30 बिदियाव माबा 4ता जाहांहांआव खनसे हादों आरो ओमफ्राय गारना आरो द्रप थाथ'बाय ओमफ्राय आरो दा नै 5ता बारबाय आरो गायसिमोन अखा हाफिनलायबाय आरो गायसिमोन बिदिब्ला दिनै बे सानसेनि ब्लगखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार खालामदो ओमफ्राय सोरबा गोदान भिडिअ मावनानै साबस्क्राइब खालामनो हादों आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बिदिब्ला बाय बाय